हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एस मिक्स ब्लग चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनानै लाग्रोबावबाय। लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। बे भिडिअआनो जादों थेखाजुरा गामिनि बाथौ धोरोमारिफोरनि हामबाय फुजा होनाय। बे हामबाय फुजाखौ मानि थाखाय होनाय जायो, मानो होनाय जायो नोंथांमोननो आङो फारि फारि खोन्थालांनो नाजागासिनो दं। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांनो हागोन। स' लोगोफोर थ'दो बिदिब्ला नायलांदो। फारियाव नारसिननाय जायाबा मोदायानो जाया। बिनि नैबे नेक्स्टआ आबाद मोनसेया बिशहरि बारि खनायाव थाग्रा बिशहरि बियो नैबे मोनसे आसना बरमा बरमा मानसिफोरखौ बिनि खामानिया ओरैबायदि खालामो बियो धो थाङा सुवा खालामनानै होलाङो आरोना। दा बिनि थाखायनो दिनै जोङो बावहाय दिनै माने मुल्यबान जोंनि थाखाय बाथौ हारिनि सोमोन्दै बेखौ माने जों हामबाय महाराजा हामबाय महारानिखौ जों बुजायदों आरो। दा बेनिखायनो नोंथांमोनखौ दिनै बावनो जों बुजायनाय आजायनाय बे खबिरा जाहैदों माने ओरैबायदि खालामो जे माने मनरमाया फिसाफोरखौ बेलदा बेलदि उदै सानाय खर' सानाय आथिं सानाय खालामलाङो आरोखि। बिनि थाखाय दिनै बिथांमोनखौ माने बुजायनो गोनां जादों आरोखि। दा नैबे गरखाय गसायानो जाहैदों माने बियो मा हाबा मावो बे जादों माने बबावबा थांब्ला माने बबावबा माने गरखाय गैया होनबा नैबे गरखायाव गोग्लैयोब्ला जोंहा माने निदान खैफोद बिफद आफाद दङ आरो मा। बिनि थाखाय दिनै गरखायखौ जोङो माने बुजायनांगौ जाना फैदों आरोखि। दा सानराइदा माने ओरैबायदि खामानि मावो। दा बिथाङा माने सानजों लोब्बा लानानै सुर्यजों लोब्बा लानानै बे जिनिसखौ माने हाबाफारिखौ माने बे बिथाङा माने मावलाङो आरोखि। बिनि थाखायनो बिथांमोनखौ माने बुजायनो गोनां जादों। दा नैबेहाय जोंहा जादों दुध खावा। थिग धरनि हमनानै लादो नोंथांमोनहा जे माने बियो गाइखेर लोंग्रा। गाइखेरखौ लोङोब्ला मा जायो? गान्जा सोबो, बां सोबो, गाइखेरखौ लोंनानै बियो गावनि देहाखौ थाजिम खालामना लाखियो आरोखि। आरो दाना बेयो जाहैबाय जोंहा दिनै मानसिजोंनो लोब्बा लानानै गामि ओनसोलारिनिखौ लोब्बा लानानै सिलिम सोबो आरो मा। गोदो गोदायनि समावथ' माने सिलिम सोबग्रा गैयामोनबा थिग बेखौनो जोङो माने आइ आफा सियायं आबैमोनहा लानानै दंगासिनो दं, बुजायगासिनो दं। नैबेखौनो जोङो दिनै आसार खान्थिखौ लानानै गान्जा खावखौ लानाय जादों आरो। नैबिसोरनो जाहैबाय दाना जोंहा दिनै हाजो खर'नि गंगार अले। गोदोनि समाव माने बिसोर माने हादरखौ जोंनि नैबे आसाम थिलिखौ हादर लानानै बिसोरो दा जोंनो हगारलांनानै खारखोनानै गंगार अले गंगार बुरिया बिसोर खारखोनानै हाजो खर' खारनानै थाहैनाय जादों आरो। दा थिग बेखिनिखौनो आङो दिनै बुंबाय, बेखौनो आं बुंबाय आरोखि। दा गोजोन्थों। बिराद माने बयनिफ्राय देरसिन लावसिन बे माने गोहो बोलो सक्तिबान लानानै दंसै। दा बिथाङा माने हाग्रायाव थाङोब्ला बुंग्रायाव थाङोब्ला जोंखौ माने मुनुसमाया फिसाखौ माने होसोला होसोलि जाहाथे माने दाखालामथों। आरो बिनि गेजेराव जोंहा दिनै बे थाइखाजरानि नौनारि फिसाफ्रा दिनै खेथि आबाद मावलांगोन। बिनि गेजेराव दिनै जाला लोंला जाहाथे माने दाखालामलांथों होननानै बे गणेश बाबाजिखौ जोङो दिनै दाउसा गोसोमजों फुजा बारि खालामनाय जायो आरो। बर'नि खलाव जाहैदों आफा बोराइ बाथौ नब' राजा। बेनो जाहैदों माने मा गियान होयो बिसोरनो जोङो दिनै पास फाथालि सनानि लाइजों फाथालायाव 12,000नि दाउला गोजाखौ बुजाय आजाय खालामनानै होनाय जाबाय आरोखि। नैबाव फैनानै जोंहा दिनै माइनावआ मा जिनिस जायो? दा बाहाय अबसे माने दावदै जानांगौब्लाबो जोङो होनाय जायाखिसै। बे जादों माने बासानिसो लोब्बा थानानै बासाजों थांखायो नालाय नैबे माइनाव बुरै माइनाव बोराय आरो। दा नैबेनो जाहैबाय माइनावनि सेलादार बेलादार। दा बिथांमोना बेखौ साननो हागोन बा बुजिनो हागोन आरो
नैबे जाहैबाय जोंहा दिनै जोमोन बोराय जोमोन बोराया मा खामानि मावदों होननानै बुङोब्ला बिसोर माने थंसे घराव थाग्रा जानानै दंसै दा बिसोरनो हाज'रिका बागाननि गयदेद्रे फारसिनायजों 12,000 लाल देखारजोंनो बे दिनै जोमोन बोरायखौ बुजायनाय जायो आरो दा नैबे जाहैबाय जोमोन बोरायनिनो बुरै दा बे बुरैयाबो दिनै बिसोर माने मोनसे न'खरावनो थानानै दङ आरो बोराय जानायखौ बुरैया नायनो हाया बोराय जानायखौ बुरैया नायनो हायो थिग बिदि माने समयसा जालायो आरोखि थिग जोंनि संसार जालांनायाव जेरै माने मानसिफ्रा जायो थिग बेबायदि आरोखि दा नैबे जाबाय बाग राजा दिनै मा खामानि मावबोदों बाग राजानो जानो दिनै 3 सनानि फाथाले रायलां फाथालाव दिनै बिथांमोना जायो बाग राजानि खामानिखौ बिथांमोना माने मावनानै होलाङो आरोखि नैबे जादों दिनै दल' राजा द' आरो राजा दा बिसोरो गारजानि खामानिखौनो बिसोरो माने मावनानै होलाङो आरो दा बेखिनियानो आरोखि रायजो दानिया नैबे जादों कबिर राजाया मानसिफोरखौ माने उदै साहोयो बेलदा बेलदि खालामो लेंग्रा लेंग्रि खाना खुजाबो बिसोर सौखाय नाख्लाय जोङो आवसा फावसा नांफ्लांब्लानो नैबे जिनिसा जानानै थाङो आरो दानिया जाहैदों नैबे जादों सिखना राजा सिखनाया मा मावो बिसोर गोदोनि समाव माने रोनथिलियाव ओंखारनाय समाव अस्त्र बस्त्र लाग्रामोन बिनि आखायाव जोंब्लाव माब्लाव सनानि थुंग्रि धाल थुंग्रि लानानै थायो बियो आरो बे जाहैबाय दानिया सिख्रि सिख्लानि खामानिखौ बिसोरो दैमा दैयाव ना गुरनो फैनाय बा साम' खननो फैनाय बा माबा मोनसे खांख्राइ जावनो फैगोन बेवहाय दिनै बिसोरनि साया माया नाङोब्लानो जोङो बे सिखिरि सिख्लाजों नाख्लाय सौख्लाय जायो सालु सुलु जायो आरो दा नैबे जाहैबाय जोंहा दिनै लैथो महालैथो सागराव थाग्रा गलेर बे गलेरा जादों माने बहुद जायगायाव दिनै जोङो नैबे सान सेरनिफ्राय खोला थांगोन ब्रह्मपुत्र दुगैगोन बबेबा गुबुननि माने सिमा बारनानै जोङो दुगैहैगोन लोबहैगोन जाहाथे माने बे गलेरा जोंनि सायाव अरला अरलि खालामा आरो साबखांला सुखांला खालामा नैबेनि सोमोन्दैनो गलेखौ जोङो दिनै दैमा सागराव बुजायनाय आजायनाय जादों आरो दा नैबेनो जाहैबाय जोंहा दिनै सान राजा साना मा खालामनो हायो मा खालामनो हाया बेनो जादों माने साननि मोनसे हरनि मोनसे आरो दा नैबेहाय जाहैबाय दिनै सान राजा बुहुम रानिनो दा साना रागा जोङोब्ला बे मुनुसमाया बुहुमावनो खाना खुजा लिंग्रि लिंग्रा ज्योति पावार सान पावार आग पावार फोनांनो हानाय गोहो बोलो लानानै दं आरोना दा बेखिनियानो रायजोफोर आरो नैबेजों लोगोसे दानिया लास्ट डेटआव फैदों दा नैबेहाय जोङो साम' खांख्राइ बुजायदों साम' खांख्राइया मानो बुजायनाय जादोंमोन आरो दैनि फिथोबखौ जोङो मानो बुजायनाय जादोंमोन दा बिसोरनो माने जासुरि खांखुलि आरो मा जासुरि खांखुलियाव दिनै खिनाय हासुनायनि थाखाय जोङो दिनै बेखौ बुजायनाय जादों नय थालि सोबदै बिदै जौ बिदैखौ बुजायफानाय जादों आरो बेखिनियानो आरोखि दा नैबेहाय जाहैबाय जोङो दिनै बावहाय बोरमा दानगोन आरो बोरमा दाननायाव माने मानि थाखाय दानदों बे थाइखा जरानि नौनारि फिसाफ्रा दिनै आसान खेरा सन्न रुफा रानि दिखौनि फाननानै बेखौ दिनै ब्रह्मजों दाजानाय दाहाल थुंग्रिजों फुल फान्थिखौ बुजायलांनाय आजायलांनाय जाबाय बिसोरनो जाहैबाय बिमा भगमथि बिमा रोनसोन्द्रि बिमा सान्थि खुंग्रि बिमा दैमा दैसानि बिसोरो सिखिरि सिख्लाबो जानानै दं आरोमा दा आङो नोंथांमोननि सायाव बेखिनिखौनो फोरमायनानै आंनि बिबुंथि सुंद' बिबुंथिखौ आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय रायजोखौ माबायदि गोथाव मा बेदर बोरमा दं दाउ दं दाउआ बोरो बोरमाया बोरमा ओमफ्राय मा बेदर दंबावो अमा दंबावो मा ओंख्रि बे मा बेदर बोरमा दाउआलाय दाउ गैया दाउ दाउजों बोरमाजों दाउखौनो बोरमा जानोसैलै गैया अमा गैया बेलाय नै अमा फैगासिनो
लोगोफोर जोङो दा ओंखाम जाखांनानै मोनाबिलिनिफ्राय ओंखारबाय माने बेहाय लामा गाथेनाय गालांगोन लामा गाथेनाय होनो आरोखि बेखौ ओमफ्राय बेवहाय हारसा दौरि आरो बर' दौरि फारौ आरो दाउसा मासे हानानै ओंखारलांसिगोन जों बेनिफ्राय लोगोफोर जोङो दा नै ओंखारबाय बिदाय लाखांनानै दा जों गावबागाव न' फारसे थांसिगोन आरोखि ओमफ्राय लोगोफोर भिडिअआ माबायदि जादों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्टआव फोरमायहरनो हागोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो स' लोगोफोर भिडिअआव बेखिनिसै थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल अफ इउ